आरामसे जिरायनानै एसे लकेसनफोरखौ एन्जय खालामजायो आरो ट्रेननि एक्सपिरियेन्स लानोबा माने बेयाव फैजागोन आरो नोंथांमोना एसे पे खालामना आरो सेफटि आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै दङ राइन' इक' रिजर्टआव आरो बे जाबाय एसे सा साइडजों जायो आरो डिमाकुसिनि खाथियाव ओमफ्राय जायगाया बिराद मोजां लामाया बिराद गाज्रिमोन आरो एकदम दैमा सैमा बारनांदों आरो दै गैया थेवब्लाबो टाइमा दा 8 जाबाय बेसेबां एक्सप्लर खालामनो हायो नायनोसै बै आंनि साजों माने मोनसे माबा दङ आरो नै बे दिरुङा माने बेजों मा खालाम थाबायनो हायो खोमा बेथिं उनथिं टेन्ट दङ आरो बे टेन्टआव हरबो थानो हायो ओमफ्राय बिदिनो एसे खाथियाव लासै लांसै फुदो बिदि आं दा सायाव गाखोलांगासिनो दङ ओमफ्राय ट्रेनखौ एसे हानिफ्राय गोजौ बानायनाय जादों आरो गोजौ बानायनायनि जाहोना बेनो जुनारफोरनिफ्रायबो सेफटि थाबाय बेनिफ्राय बिदिनो लकेसनफोरखौबो एसे मोजाङै नुहुरो आरो बे टेन्टनिफ्राय बे टेन्टआव माने डाबल आरो बेयाव साब्रै साबा थाजायो एसे खुलिनानै माबा दङ बिदि आरोना ट्रेननि एक्सपिरियेन्स लानोबा माने बेयाव फैजागोन आरो नोंथांमोना एसे पे खालामना आरो सेफटि जायगायाव दङ आरो एसे टंखाना दोनदो माने बिदिनो सोरबाफोर टेन्टआव थानो एसे लुबैदोंबा आरोना बिराद मोजां जायखिजाया डाबल बेड दङ गासैबो माबाफोर दंजोबो ब्लेंकेट सेंकेट आरो बै मोनसे दंबावो दिन्थिनो नोंथांमोननो थांफानोसै नैबे मोनसे टेन्ट आरोना बेयो सिंगेल टेन्ट माने बेयाव सासे नङाबा सानै थाजायो आरो सुदो बिदिब्ला दिन्थिनोसै खाथियाव माने बेहाय जिरायनाय एसे कफि सफि लोंनायनिबो सुबिदा दङ आरोना ओमफ्राय जिरायनो हायो बेफोरबायदि आरामसे जिरायनानै एसे लकेसनफोरखौ एन्जय खालामजायो आरो लकेसनफोरखौ नायदो ओमफ्राय माबायदि नुयो साहा बागान गेजेराव पुरा फ्रेश अक्सिजेन आरोना ओमफ्राय बै जाबाय रेस्टुरेन्ट सिस्टेम आरो जानाय लोंनायनि बेयाव जानाय लोंनाय गासैबो खालामजोबनो हायो एसे टेन्ट सिंखौ एसे माबानो नायनोसै संनानै नायनोसै माबायदि बेखौ लक खालामना दोनथाबाने बेखौ दा खेवजाया आरोना बिदि आरो आं दा गोजौसिम फैबाय माने बेहाय मोनसे जिप लाइनबो दङ आरो ओमफ्राय राइन' इक' रिजर्टखौ बेफोरबायदि नुयो गोजौनिफ्राय दा जिप लाइनखौ नोंथांमोन सिगाङाव दिन्थिगोन आं दिनै गाखोथ'ला उनाव गाखोसिगोन बे जिप लाइनाव गाखोनायावबो एसे चार्ज लायो आरोना ओमफ्राय जेरावबो बिदिनो एक्सट्रा चार्ज लाजोबो आरो एन्ट्रि फिसथ' लाखायोआनो बिदिनो गोबां एक्टिभिटि खालामनो हायो आरो नोंथांमोना फैबा मिथिना मोनगोन मिथिनाय माने सार्क टाइपनि मोनसे बुस्थु बानायनानै दोनदो आरोना बिफांनि मोनसे बिराद मोजां डिजाइन साजायनानै दोनदो मोजाङानो मोखाङाव माने बिराद गिदिर पार्क दङ जेराव गथ'फोरा गेलेनायबो सुबिदा दङ ओमफ्राय गोबां बिदिनो मोजां आरो बैथिं हर्स राइडिं आरिबो दङ जों दा रेस्टुरेन्ट फारसे थांगासिनो दङ ओमफ्राय बेनि सिगाङाव बिबारनि गोबां मोजां मोनसे साजायनानै दोनदों आरो बेखौ नायनो हागोन नोंथांमोना जों दा रेस्टुरेन्ट सिङाव फैबाय बेहाय मोनो चिकेन फ्राइड राइस एग फ्राइड राइस आरो भेज पक'रा बिदिनो गोबां आइटेम्सफोर मोनो आरो बेहाय जों दा एसे जाना लानोसै स' बेबायदि नुहुरो आरोना बाहेरनि नुथायफोरखौ स' बेबो मोनसे स्पेसियेल लड्ज आरोना ओमफ्राय टेन्टआव थानोबाबो बेहायबो थाजायो बेहाय बांसिन सेफटिसिन जायो आरो दा आं न'नि सायाव एसे गाखोना नायनोसै माबायदि नुहुरो भिउफोरखौ आरो बे जाबाय न'नि करिडर ओमफ्राय बेनिफ्राय भिउफोरखौ नाहरजायो आरो बाहेराव सिगाङाव साखिन दै गग्रा फुख्रि मोनसे बानायनानै दोनदों बेनिफ्राय हराव माने लाइटिंजों मोजां नुयो आरो बे दैखौ बेबायदिनो मानसिफोरनि गोसोफोरखौ बोनो हानाय गोबां मोजां मोजां डेक'रेसन खालामना दोनदों आरो बेनिफ्राय सिगांथिं गासैबो बिबार बागान गोजा गार्डेन गोजा आरो बेयाव गेलेनो हायो
गथ'फोरा गेलेनो हानायबो सुबिदा दङ जिरायनोबो हायो गिदिरफोराबो बिराद मोजां नुयो आरोना नायदो लोगोफोर जों दा बेहाय बेरायखांबाय माने दा ट्रि हाउसाव थांनो नागिरदों आरो ट्रि हाउसावबो एसे खाथियावनो बिदिब्ला जों दा ट्रि हाउसाव थांनो थाखाय टिकेट लाबाय आरोना ओमफ्राय दा थांसै बिदिब्ला बेयावबो मोनसे रेस्टुरेन्ट दं आरो बे जानाय लोंनाय खालामनो हायो बे फास्ट फुड आरि मोनो जों दा तेनजिं बड'सानि माने ट्रि हाउसाव फैबाय आरो बैनो आरो आंनि उनाव दङ ट्रि हाउसा माने बिराद फेमास आरो बेखौनो नायनो मानसिफोरा फैयो बिरादनो दा आंबो दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय एसे हाबनानैसै गाखोनायसै मा दङ आं बे ट्रि हाउसाव फैनो थाखाय गोबां एक्साइटेडमोन आरो बेहाय मानोना गोबां गिदिर गिदिर इउटिउबरफोरखौ फैनाय नुदोंमोन बिबयस दिम्पु बर' आरो गोबां इउटिउबरफोरखौ फैनाय नुदोंमोन बेनि थाखायनो दिनै आंनि सिमाङा जाफुंबाय आरो आं आराम आं दा गोजौनि रुमाव मोनफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय आरो गाहायथिं बेबायदि नुयो लकेसनखौ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय